खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा अमित शाहखौ लोगो हमदों। 2020 बड' एकर्डखौ आबुङै मावफुंनो खावलायदों। कच राजबंशी थान्दै हान्जाया मिरु मन्थ्रिफोरखौ लोगो हमदों। ट्राइबेल गनायथि आरो रायजो सभानि मासिखौ दाबि खालामदों। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया 29 दिसेम्बराव आसामाव फैगोन। नगाव ट्रिब्युनेला सा 15 सुबुंखौ 24 घन्टानि गेजेराव आसाम नागारनो बिथोन होयो। डिमा हासाव पुलिसआ सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। लाख रांनि ब्राउन सुगार जब्द। सरायघाट दालां खाथियाव मिड डे मिल रानग्रा भेनआव अर खामदों। आसाम एन्टि कारापसन बिउर'आ घुस लानायनि दायाव धुब्रि बिडिअ'खौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा अमित शाहखौ लोगो हमदों। 2020 बड' एकर्डखौ आबुङै मावफुंनो खावलायदों। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि सा 12 सोद्रोमानि थान्दै हान्जाया 2020 मायथाइनि जानुवारि दानाव मुंसाइ जानाय थामथि बर' गोरोबथानि मावफुंनायनि सायाव सावरायनो थाखाय गोदान दिल्लीयाव मिरु नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमहैयो। बे थान्दै हान्जाखौ इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ दैदेनदों आरो बेयाव एमपि जयन्त बसुमतारी आरो रोनगोरा नार्जारी दंमोन। इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा बुङो दि बे गोरोबथाखौ मावफुंनायाव गुबै नोजोर होनाय जादों। बिथाङा बुंबावो दि बे मेलाव ट्राइबेल सिनायथिनि सेन्सिटिभ आयदानि सायाव सावरायनाय जायाखै। नैथि खौराङाव दङ। कच राजबंशी थान्दै हान्जाया मिरु मन्थ्रिफोरखौ लोगो हमदों। ट्राइबेल गनायथि आरो रायजो सभानि मासिखौ दाबि खालामदों। कच राजबंशी थान्दै हान्जाया दिल्लीयाव एसटिनि माननि थाखाय नारसिनदों। आसामाव थानाय कच राजबंशी हारिनि थान्दैफोरा मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो हादोरसानि गुबुन एमपिफोरखौ लोगो हमनानै ट्राइबेल सिनायथिनि थाखाय गावसोरनि गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय दाबिफोरनि सायाव सावरायो। थान्दै हान्जायाव दुलाराय आसाम कच राजबंशी जथुम, आसाम साहित्य सभा आरो संग्राम आफादनि सोद्रोमाफोरबो दंमोन। दैदेनगिरिफोरा मिरु ट्राइबेल बिफाननि मन्थ्रि जुएल आरामखौबो लोगो हमनानै मिरु सरकारखौ कच राजबंशी हारिखौ सिड्युल ट्राइबफोरनि फारिलाइयाव सोसननो खावलायो। दुलाराय रामुल कच राजबंशी जथुम्मानि गाहाय नेहाथारि रणादित्य बर्मनआ बुङो दि मिरु सरकारा थाबैनो राहा लागोन होननानै मिजिंथिदों। मिरु मन्थ्रिया थान्दै हान्जाखौ मिथिहोयो दि आसामनि मन्थ्रिफोरा हरनाय रिपर्टआ दासिमबो दिल्लीसिम सौहैयाखै। खौरां मोन्नाय बादिब्ला गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोबाव जानायनि सायाव दुखु मोन्नाय फोरमायदों। थान्दै हान्जाया आसामनिफ्राय रायजो सभायाव हारिनि थाखाय बिजेपि दोलोनि थान्दै थिसननायनिबो दाबि खालामदों। थामथि खौराङाव दङ। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया 29 दिसेम्बराव आसामाव फैगोन। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहया 29 दिसेम्बर खालि आसामाव फैनानै गोनांथार नायदिंनाय आरो हारिमुवारि मावथांखिफोरखौ बेखेवगोन होननानै आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। गुवाहाटीआव अमित शाहया गोदान इन्टेलिजेन्ट सिटि सार्भिलेन्स सिस्टेम (ICSS) खौ बेखेवगोन, जाय मोनसे नोगोरनाङै CCTV नेटवर्क जाय सुबुंफोरनि रैखाथिखौ फोसाबनायनि थाखाय दं आरो गुवाहाटी पुलिस कमिशनारनि मावख'खौबो बेखेवगोन। बिथाङा हारिमुवारि हाबाफारिफोरनि थाखाय मोनसे गिदिर अडिट'रियाम, ज्योति विष्णु हारिमुवारि कमप्लेक्सखौ नेमखान्थि बादियै बेखेवगोन। उनाव बिथाङा नगाव जिल्लानि बरदुवासिम दावबायनानै सन्त श्रीमन्त शंकरदेबनि जोनोम थावनिखौ हारिमुवारि आरो धोरोमारि मिरु महरै जौगाहोनायनि मावथांखि लागोन। बे दावबायनाया रैखाथि आरो हारिमुनि सायाव सरकारनि नोजोर होनायखौ फोरमायो। ब्रैथि खौराङाव दङ। नगाव ट्रिब्युनेला सा 15 सुबुंखौ 24 घन्टानि गेजेराव भारत नागारनो बिथोन होयो। नगाव फरेनार्स ट्रिब्युनेला सा 15 सुबुंफोरखौ बांलादेशी फोलेरनि गुबुन हादोरनि नोगोरारि होनना फोसावो आरो बिथांमोनखौ 24 घन्टानि गेजेराव भारतनिफ्राय दैथायहरनायनि बिथोन होदों।
ट्रिब्युनेलनि बे थिरांथानि उनाव नगाव जिल्ला कमिशनार देबाशिष शर्माया नेमखान्थि बादियै बिथोन होयो। मावख'आरिफोरा गोनां आयेनारि आरो खुंथायारि मावफारिफोरखौ फोजोबनानै दासान्दि माटिया डिटेनसन केम्पआव थानाय सुबुंफोरखौ दोननाय जादों। पुलिसआ बिसोरखौ गावनि आवथायाव लादों आरो सिमा रैखाथि गोहो (BSFआ बिसोरखौ गोख्रों रैखाथिनि गेजेरजों दिनै हराव भारत-बांलादेश सिमासिम लांनो हागोन। बिबानगिरिफोरा बुंदों दि बे खामानिखौ थि आयेनारि खान्थिनि उनाव लानाय जादों, जाय इमिग्रेशन आयेनफोरखौ मावफुंनो सरकारनि नाजानायखौ दिन्थियो। बाथि खौरांआव दङ, दिमा हासाव पुलिसआ सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमदों, लाख लाख रांनि ब्राउन सुगार जब्द। दिमा हासाव पुलिसआ थांनाय 18 दिसेम्बर खालि हरनि गेजेराव हारंगाजावआव जानाय अपारेशनाव ड्राग्स फालांगिरि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लानानै सानै सुबुंखौ खायो आरो 527.44 ग्रामसो ब्राउन सुगार जब्द खालामो। बे ड्राग्सखौ 45 साबोतनि केसआव सिलचरनिफ्राय गुवाहाटीसिम थांनाय समाव होबथानाय गंसे बलेर' गारिनि मोनसे सिक्रेट कम्पार्टमेन्टनि सिङाव दोनखोमानानै दोनदोंमोन। पुलिसआ गारि आरो गंथाम मबाइल फनफोरखौबो जब्द खालामदों, जायखौ आयेन बेरेखा फालांगिनि थाखाय बाहायनाय जादों होनना मिथिनो मोननाय जायो। सानै दायनिगिरिफोरखौ आरोबाव सोंनाय फिननायनि थाखाय हमनाय जादों आरो गिदिर लांखारनाय नेटवार्कखौ मिथिनो थाखाय गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिबानगिरिफोरा जिल्ला नाङैनो फेग्रा मुवा होबथानायनि नाजानायखौ गोख्रों खालामनो थाखाय गावसोरनि रादायखौ फिन खेबसे फोरमायदों। द'थि खौरांआव दङ, सरायघाट दालां खाथियाव मिड डे मिल रानग्रा भेनआव अर खामदों। बृहस्पतिबारखालि फुङाव गुवाहाटीनि जालुकबारी ओनसोलनि गोजाम सरायघाट दालांनि साखाथियाव माहारियारि राजालामायाव मिड डे मिल डिलिभारि भेनआव अर खामनायनि जाहोनाव नोगोरमानि मोनसे मुखुबसिन लामायाव मोनसे गिदिर ट्रेफिक जाम जायो। बे अरआ बै समाव जादों जेब्ला भेनआ आमिनगावनिफ्राय जालुकबारीसिम थांगासिनो दंमोन। अरआ गोख्रैनो गोसारदों, जायनि जाहोनाव दावबायारिफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों आरो सरायघाट दालांनि हान्था-मेलाया गोबाव समसिम थाबथानानै दंमोन। अर खोमोरग्रा हान्जाया जाथाय जायगायाव थाङो आरो अरखौ सामलायो। खाफाल मोजां दि गारि सालायगिरि आरो हेफाजाबगिरि सानैबो रैखाथियै खारखोमायो आरो रावबो जोखोम जानाय एबा थैनायनि खौरां मोननाय जायाखै। मावख'गिरिफोरा अर खामनायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। स्निथि खौरांआव दङ, आसाम एन्टि कराप्सन बिउर'आ घुस बिनायनि दायाव धुब्री बिडिअ'खौ हमदों। मैया धुब्रीयाव आसाम एन्टि कराप्सन बिउर' (ACBआ घुस लानायनि दायाव सासे सोरखारि मावख'गिरिखौ खायो। मावख'गिरि रतन कुमार साहाया गलकगन्ज जौगाखां ब्लकनि ब्लक जौगाखां मावख'गिरि एबा BDO। बिथांनि सायाव थालांनाय सोरखारि बिलफोरखौ गनायथि होनो थाखाय रां दाबिनायनि अजद होनाय जादों आरो ACBआ बिथांनि मावख'आव मोनसे जाल फज'दों। दाबि खालामनायनि बाहागो महरै 15,000 रां नाजावनानै हमजायो। नोगोद रांखौ जब्द खालामनानै बिथांखौ प्रिभेन्सन अफ कारापसन एक्टनि सिङाव खानाय जायो। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो आरोबाव आयेनारि बिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।